नै लोगोफोर हेन्डमेड ग्रिटिंस कार्डखौ मारैहाय बानायो नै बिराद समायना नुदों नै गेजेराव सिखिरि दंलायो नै बेयो हेपि टिचार्स डेनि थाखाय खालामनाय जादों आरो ओमफ्राय सोरनोबाफोर हाबानि बा मानिबा मोनसे इम्परटेन्ट मेसेज हरनांगौबा बा गोसो थोनायफोरनो हरनांगौबा अर्डार खालामनो हागोन नै साइसथार बे सिङाव लिरनाय दङ मोनसे मोजां नुदोंना हेपि टिचार्स डे you gave us all the reasons to dream big and all the resources to achieve it. You are a blessing in our life. मोजां मेसेज माबायदि नुखो खिथाहरदो लोगोफोर कमेन्टआव